स' गाइसमोन जों एकदमबारे बिराद दुखुनांथाव जोङो हाबा खालामनानै बिथांजों आंजों दा बिराद गोथौ लैथोआव गब्रनानै दङ। बिथाङाबो हाबा खालामदो आरो आंबो हाबा खालामबाय। उपाय गैया हाबानि जि माबा हाबा जाना थांबाय बेखौ जों नोंथांमोननो खिन्थानोसै। संसारनि बाला गुदुङाव गानानै जों दा जेरैबायदि ओंखाम थफ्ला लायै लायै दुब्लियाव माइ हाहैनांदों जोबोद दुखुनांथाव। दा बेखायनो उन्दै बैसोआव हाबा दाजा हागौमानि सिगां आरजिना लाग्रो इनकाम खालामना लाग्रो बिनि उनावसो जेब्ला नोंनि आखाइयाव आरजिनानै 5 लाख बा 6 लाख 8 लाख 10 लाख 12 लाख बेफोरबायदि थाखा खालामनो हाबासो नोंथांमोना हाबा खालामदो। जोंनि बायदि बेफोरबायदि ओंखाम थफ्ला लाबथिं जानांगोन नङाबा उन्दै बैसोआव हाबा जानांगौबा। दा जोङो नोंथांमोनजों हाबा जानायनि माबाखौ खोथास्लाबनो हायासै। जों नै बिथाङाबो हाबा जाबाय आरो बिथाङा बोरमाबो दङ नै दा बोरमा होबाय दं बिथाङा नै बोरमाखौ होबाय। बिथाङा बोरमाबो फिसिदो आंहासो माने जेबो बेकार एकदमबारे संसारनि बाला गुदुं गानानै बेफोरबायदि जानांबाय। उपाय गैया माथो खालामबावनो ना बेनो आरो बेखौनो जों फोरमायनो सानदों भिडिअ बानायनाया। उन्दै बैसोआव हाबा दा खालाम आरो बेफोरबायदि खस्थ' खामानि दा माव सिगां आरजिग्रोना लाग्रो बेखौसो फोरमायदों जोङो लोगोफोर। अब्ला बाय बाय थेंक इउ।